ओमफ्रायथ' नोंबा माबायदिखौ फसायगोनलै जायखिया लाबायलां ओमफ्रायथ' दा हैनांसिगौल' ना बेनो मानेथ' लोगोल' मोननांसिगौ दा आरो जोंबो थाबैनो लोगो मोनगोनलै नोंखौथ' आं बावनो हाखाथारालै नुवाब्लाबो नोंनि रावखौ खोनायाब्लाबो नोंनि थैया आंनाव दंगासिनो ना बै जे होनोना हम दोनों का खून का रिश्ता मजेदार बाब मार खुसिबाय आङो जायखिजाया नोंखौ लोगो मोनना फैनानै माने नोंखौ नुबोनानै गोसोफ्रानो थाजिमल' मोनखाबायना मा जादु दंथाय नोंनावबो आंनि गोसोखौ मेहेरनि गोसोखौनो फाग्लाल' खालामखायोना उइ सोना दोनसैलां दा सोरबा नुबा मा होनगोन आंलाय आंनि जिउ बासायगिरिनि थाखायलै आंनि सनानबो हैगोन रां मालाबा नाथाय दा नङालै दाबो जेबोआनो जायाखै जेब्ला मेगनजों मेगन आइ कन्टेक्टफोर जालायगोन अब्लासो दा अब्लासो जमिगोन आंनि जिउनि रानि बानायना दोनगोन ना नोंखौ मेहेराबा माथो सोलायखो नोंखौथ' आङो दिनै साबायखरसो बुंनो नागिरदों आयु मानोलै नों जे खामानि मावदों आबा बेनि थाखाय नोंखौ साबायखर बुंनो सानदों आङो नै माथो खालामखो आङो नों जे इलिसा आरो आलुनि सिटिखौ लाबोनायनि थाखाय बेखायनो नोंखौ साबायखर बुंनो सानदों आरो आङो अके नाथाय बे गुन्दैयाथ' साजा मोनखानांगौमोन ना औ आरो मोजां साजाखौनो होबाय दे नोङो मानसिखौबो हमनानै थामाम मोजां खालामदों नों आबा बिदि मानसिखौथ' बेरेजोंसो जोहोबावनांगौ अ माय गड आबा औ बुनायफोराथ' साया नालाय एकदम थिगखौनो बुंदों नों बे साजायाथ' खमबावसो बिनि थाखाय नङाबा एसेबां दुखु होदों बियो बेखायनो बिदि मानसिखौ नागारनाङा बेखायनोथ' मेहेरा बुंबानो खालामखायो दाख्लिफोरावथ' माने सिम्पोल बासिबाय आरोना बे दाथ' आंबो हस्पिटालाव दंमोन नालाय मोजाङै हामजोबाखैमोन जे बेखायसो बासिबाय थादों नंमारगौबो गावखौनो बासिनानै थानो मोननायखाय मोनबाय सानथारदोंमोन बियो गाज्रिनि फिथाइया जेब्लायबो गाज्रियानो जाखायो दा मोजांलाय बहाथो जानो मम नङा होनबा बेथा माब्लाबाथ' सानलायलाङो आङो मा नोङो मायानिनि फिसालाना मानो होनबा नोंनि गोसोफ्रा एकदम माया बायदि जे नङा नाम दालालै बिनि खोनासंनो बायो आङो आंनि खोथाखौबो मानियाखैना बियो आरो मेहेरनि गोसोखौलाय माथो होननो आंनि गोसोआ आंनिल' रावनिबो नङा गाज्रि नालाय गाज्रिब्रा मोनथिबायना बिमाना एसे गोरोन्थि जादों नालाय बुंबाय आरो औ बेथा अब्लाबो नों जे जोंजों सापर्ट खालामदों सैथोजों आइना एसेबाबो जाद्रायखायाखै एसे नङा र' फुरा जाद्रायखायाखै गावनावबो दंखाजोबोमोन माथो गासिबो बेयाथ' आरो एसेनो जेबो दरखारानो गैयामोन नोंनि आइया जोंखौ रागा जोङो नालाय ब्लक खालामनानै दोन फन हरबा आंखौ बुंहरदोंसो बेनोसो पुलिस लाना फैगोननो माथो बिदिसो होनहरबावदों फैथोंलाय माबायदि पुलिस लाना फैग्रा बे सोरखौ मेहेरखौ लांफैनो आंखि आंनि मर्जि गैयाबा थांगोन न' मम न' सरि आरोना बिमाबाबो जायखि बडिगार्ड लानानै फै जायखि पुलिस लानानै फै डन लानानै फै लांनो हायोबासो बियो दे सना दे जायखिजाया थाथ' होमबा नोंहा र' बिनि थाखायथ' नै मोजां लाबोखाबायना आङो लाबोलायखो आंनोलाय आयौ गोजां बोथोरनि दै गुसु आरो बेबो बरफ लागायसिनानै बरफ लागायनाय दै मानो होनबा बुनायफोराथ' बेनाव बारा साया नालाय बेखायनो दै गुसुजों लुसिन लुफावजोबनांगौ बेखौ बोरै हामसे नुबाय आयं मा बुंखायामोन आङो बेवहाय नोंसोरनि जेबो दाय गैया बुंखादोंमोन ना औ आबा नुदा बेवहायफोर गासिबो बिनिनो साल माथो दंबावो डाइरेक्ट जेलाव थांगोन आरो माथो नङा आयं बेफोरबायदि दानो जेलाव हरा जेल थांनायनि सिगां जोंनिफ्रायबो साजा मोननांगोन बियो मा खालाम औ आबा जोंनि आबै फिसौखौ जोबोद दुखु होदों बियो
बेखायनो मेगनजों नुनाय गासैबो बाथ्रायाबो सैथो जाजोबा नङाना आबा दालाय मा बुंबावगोन आयं औ बेवाइफोर दाथ' बुजिबायना एसेबाबो बिफा जाना एसे फंनैसो हैदोब्रा आयं औ औ आंथ' दसे नायबायसो थानोसैलै आंना खामानिया जोबथ'बायना आयं नोंनि दायनिगिरिखौ लाबोना होफैबाय आङो दै गुसुजों लुफावैनि आं र' नोजोर गाज्रि होबालाय बेबायदिनो जाखागोन दा आनजामा आलु जोंहानि फिसाजोखौ बदनाम खालामग्रा नोङो आंखौ निमाहा होदोलै आं आरो बिदि खालामला निमाहा नोंखौथ' दिनै थुख्रा थुख्रा दानफ्लेजोबगोन आङो लागाव आयं इलिशा आंखौ बासायदोलै नोंनि आइया आंखौ दानफ्लेजोबबा मा जानांगौ जाखो आं गासैबो दायखौ गनायनानै लागोन ना नोंखौ बासायनो दानफ्लेजोबाय बिखौ नोंलाय आयु माबायदि न'खराव फैसनखो आङो गासिबो फाग्ला फाग्लि जाजोब्बाय माथो बिराद दुखु खस्थ' होखाबाय नोङो बेखायनो दायो नोंनि नामनि सानखौबो खोमाजोबनोसै आङो आयु आंनि फिसाजोनि लाइफ जाग्राना नोङो दानस'खादोहाय बिहामजो बेबायदि मानसियालाय थानांगौ मा मुलाम्फा बिदि नङालै बिदि नङा आं आंनि दायफोरखौ गनायनानै लायोना इलिसाखौ आंनो फाव फान्दाय जोबदोंमोन गासिबो आंखौ हेगारदोलै आंखौ थांनो होदो बबेयावबो थाङोब्ला नोंनि आसलि जायगाया बे गोजौआवसो जायखिजाया गैखाला नों आलु गाहायाव आयौ अरगेंनि अर दिनदांदां आं आरो बिसिनि फाग्ला फाग्लि न'खर आयौ बेसेबांनि मद फिसाजोनि लाइफ बरबाद खालामग्रा नोङो पाप्पि मानो खालामनाय अरबो दंखायो बेनानो जानांगौ बेखौ नङाबो माथो आयै नागारनाङा बेखौ आयं दिनै गासैबो खिन्थागोन आंखौ निमाहा होदोलै आदै मादैमोन आरो बे गासैबो नों जे खालामदों बेफोरो मा गासैबो खोन्था बुं सैथोखौ गासैबो बेफोर गासैबो आंनिनो खालामजोबनाय आंखौ निमाहा होदो आदै आंखौ निमाहा होदोलै मादै आंनिनो दाय जाबाय निमाहा होदो इलिसा नोंबो आंखौ बेबायदि जेबोआनो नङा इलिसाजों आंजों बिदि जेबो सोमोन्दोबो गैया नाथाय बेफोरखौ आंसो खालामजोबदोंमोन गासैबो आरो बेफोर फटकफोराबो गासैबो नंखायसो इलिसाखौथ' आं आखाइबो होआखैलै बियो आंखौथ' गोसोथोआबो ना बेफोरखौ बिनि नामखौ खाराब खालामनो थाखायसो बिदि खालामदों आङो सिस दाथ' गोसोफोरा स्रां मोनबाय न' ओमफ्रायथ' आलुनि किस्सायानो खतम बेबायदिनो जानो नांगौ बेजों बुंखादोंना गाज्रि बुस्थुबाथाय बारा गोबाव थिखियाना दे एबारनिफ्राय ओमफ्राय बास खुसियल' थादो आरोना मानसिफोराथ' बुङो र' समजों लोगोसे लासैनो गासैबो थिग जालांगोन नाथाय बेयावबो मिन्थिबायना मोनसे बाथ्राया मा गासैबो थिगैथ' जायालै नाथाय हुदा जालाङो आरोना बेबायदियैनो थानो सोलोंलाङो माथो खालामग्रा बेनोथ' लाइफ नङा होमबा बेनोथ' आगै दा सिगांनि बायदिलाय बहाथो जाफिनजोबनो बेबायदिनो थानोथ' सोलोंलांखानांसिगोनानो खाना दे जेबो नंला आंखौ नायब्रासै आंनि लाइफआबोथ' एसेबां इजि नङाना दंब्रा गोसो सिङावबो खोथा दंना माखासे नाथाय सायाव दिन्थिनानैल' मा जानोब्रा सिस्टार सायाव दिन्थिनानैल' मा जानो बुजिग्राफोरानो खम ना गासैबोथ' बुजिजोबनाय नङाना नोंनि बाथ्राफोरखौ बेखायनो गुबुननोबो खिन्थानानै मा लाब फोरमायनानै मा मुलाम्फा थेवबो आरो नों दुखु दाजासै मिन्थिबाय आगै जागोन एबारथ' ओमफ्राय आयंआबो मोजां रायलायखासिगोन दे नोंजों नायल' दाथ' गासैबो बाथ्राखौनो बुंजोबखाबायमोन माथो भाबियासो बुजिगोन ना बुजिया बुजिगोन मानो बुजिया जानो ओमफ्राय सनामोन मैया भिडिअखौ लाबोनो हायासै आरोना मैया माने मानसियानो आं एसे न'आव गैथ'वामोन नालाय बेखायनो बानायस्लाबनोनो हायासै मैया एसे लेटबो जाबाय नालाय आलासिनि न'आवथ' आरो एसे प्रब्लेमबो जायो नालाय भइस होनो बेखायनो हायासैलै दे अब्लाबो लोगोफोर जायखिजाया दिनै लाबोबाय जाबाबो जायाबाबो इन्जय ओमफ्रायथ' आंबो गोसोखांबाय थादोंलै आंनि सनामोनखौ गासैखौबो आरोना हराव माने उन्दुनोसो हालायाखै होनलायदो ओरैसोलै ओमफ्रायथ' निउ इयारनि प्लेनिंआ सिस्टार मा निउ इयारनि जाबावनो आगै बिदिथ' जेबो सानथ'वाखै आङो र'
दे गोजाम बोसोरजों गोदान बोसोर फैनो गोनाङाव गासिबो माने हेपिल' जागोन आरो ना। आंबो मोनसे बाथ्रा बुंनि र' नोंखौ। जानो हागौ नों सायाव अननायखौ दिन्थिनो रोङा। माने रागायानो गन्थंआव थाबाय थायो नोंनिया। नाथाय गोसो सिङाव बेसेबांबा अननाय दं आगै नोंनियावबो। नङालै सिस। नंगौ दे आगै। And I'm so lucky. नों बायदि फंबायखौसो आं मोनदों। आंलाय जेब्लाबो नोंजों दंखायोना। र' दे आगै, आं दा फैफिनगोन र'। आइजों दसे थाना फैनि आं। बयनिबो जिउआवनो प्रब्लेमालाय थाखायो, जोबनानै थाङाना। नाथाय ओमफ्राय मा जायोथाय साला? आंनि लाइफआ एसे जुदालै। जाय बुस्थुखौ आं हास्थायोना, जाय बुस्थुखौ आं मोजां मोनो, मानसियानो होन जेखियानो होन, गासैबो लासै लासैनो गोमालांजोबो, थांफिनजोबो। खुसि होननायानो माने बांद्राय गोबाव थायालै आंजों। मा दुश्मनी दंथाय साला। बास हाथरखिया बिदि दाजाथारथों, एकदमबारे थानो हानाय नङालै आङो। गोजान खालामथार आं बेखौ। दुखु इमसनेल जानो नागिरबा समायालै नोंखौ जाम्बाबा मोनलायलाङोलां आं। माबोरै बुंजेनबावनो जाखोब्रा आंलाय गोसोनि खोथाखौ, आंनि गोसोनि फिलिंसखौ। दस्रा सिख्लाफोरखौलाय माथो जेबोखौनो मोनाब्रा आंलाय बुंनोलाय। माने बे एसे जुदाना। सालाबा आबासान औ आयै। नै आबासान, नों होननाय बाथ्राखौ सानदोंमोन आङो, ओमफ्राय रायलायदोंबोमोन आयंमोनजों। ओमफ्राय आयै? ओमफ्राय दे बै सिख्लाखौ जोंहानावनो आलासि जानो लाबोनोसै खेबसे। मा नंमारगौना आयै? औ बे थासना औ। दा ओमफ्राय नों, जोंहा मेहेर, ओमफ्राय बे नोमायुङा बेबो थांफागोनदां। साथामजों थांना लायना फैदो। मेहेराबो थांफागोन आयै? जेबो नङा दे हाबा दे, थांनायालाय माथो जानो। हाबिनोथ' थैहोदोंमोन ना बियो। नंनायालाय नंगौ आरो। बेखायनो जेबो साननो नांला दे। आरोथ' जोंहानाव फैखागोन दादालाय। दे होमबा आयै। आयै हाथरखियालाय मानो गाबफैलाबायखोसै आबा? जानोलै आयै। बाथुलसो गावगासिनो गावनानै हमार। अन्थाइजों खुबैयाव नांसिगोन दे आयै। आइ थांबावा हनै। बेफोरबायदि दाउखा गाबफैनायाथ' मोजां जायासै ना आबा? दाथ' थांबायना आयै, जेबो सानालै। दे आबा, ओमफ्राय नोंसोर थांनानै लायदो आलासिखौ, लाबोदो न'आव। दे जागोन आयै। आजां दाउखाफोराबो जोंहानावसो बाफैनानै गाबफैनो मोनबाय। मोजां मोनथारासै आङो। सोरां दंब्रा, नोंनि खाथियावनो दंना। जायगायानो मासे समायफ्लेजोबखो न'? साला जेरैथिंबो बेसरबादि समायना रमायनाखा। आरो जेराव नों दं, ओमफ्राय आं नङा होमबा? औ आयौ फट'खौनो दाम्मा दामि लानानै दोनखानांसिगोन। आंथ' खेबालै। मा खेबा बेलाय? खेबनांगोन। माथो खालामनांगौ जाखो फट'खौलाय? दंखायोना मेरला फट' लानायानो। मानो नांगौ जाबाय? एसेनो हायो, एसेनो खेबनांगौ। नोंलाय मा मिन्थिनो? दे नोंजोंलाय बहाथो हानो नङा होमबा? आरे बुद्धु, माने समफोराथ' बेबायदिनो थाबाय थायाना। एसे बनफोरखौनो सिनलाबायनानै दोनसै आङो। रावखौबो थिनबाय थायाहाय आंनो आरामसे माबानो हाखायो। दाथ' गोजां बोथोर, अर सायनो नांखागौआनोखा। आरे आबै। आइया मा बन सिनलाबायनो नागिरखो नोंलाय? ओरैहाय आबौ ओरैनो थास्लायस्लायनो। बेबायदि जायो नामा आबै? लाब्लाबो ओरै जानला माला खालामलाबायोलै बियो। नोंखौ सोर बेबायदि सिनलाबायनो थिनदों? लाब्लाबो आबौ ओरै हर। ओरैनो हाखायोहाय आङो। आंखौ बुंबाथ' जायोमोन ना आबै?
हा बेखौलाय मानो बुंलायनांगौ आबौ मोनायाव अर सायो नालाय हा बेखायनो एसे जाबाय दे आबै जाबाय दे माखौ सिन्था खालामदों नोंलाय आंनि आबै गावदां आयौ आं दंना आबै दे होमबालाय आबौ दे बन सिननांगौ होनदों नामा दे मोजांनो सिनना होगोन आङो औ मोनायाव एसे अर सायनो आन्था ओरैनो ओमफ्राय अमा बेदर सावजानो नङा होमबा आबै दे आबौ दे देनजा थुख्रा थुख्रा खालामजोबगोन आबै औ आबौ आंथ' सिनफेराखैमोनलै र' ट्राइ नायनि होमबाबो खालामफेरिखौथ' मेरा खालाम मोजां मोनथारना आबौ हायो माथो नोङो हाया जाबाय आबै माबा बेखौनो सानफ्रांबाय थाबायलै आङो ओमफ्रायथ' एबार जोंनावनो फैखासिगोन मालाय नङा माने रायलायनोसै आरोना बेजों फैबानो ओमफ्रायथ' आइ लाइक इउलै नों आंनि जानो हानायबासोमोन ना मालाबा बुंगोनसैलै आङो बाराखौबा नङा माने मोजां मोनो नालाय मोनो आरोलै ओमफ्राय बेनाथ' रावबोआनो गैखायाना आंनि आइयाथ' मार मोजां मोनखागोनलै ओमफ्राय बे आंखौ मोजां मोनगोन जानो ओमफ्रायथ' रावखौबो बिदि सानफेराखैबोमोन ना आं दिनैसिम ओमफ्राय गोसोनि फिलिंस नालाय फिलिंस आरोलै माबोरै मानो बेखौथ' आं मिथिलालै नोंखौ सानबानो गोसोआनो फाग्लाल' मोनखासै दिनै सोरखौलै नोंनि थाखाय फाग्ला बायदि मोनबायलां Oh my god ब्रादार सोरनि थाखाय माबायदि मोनदोंलै बुङोब्ला आइनो खिन्थाहरनोसै नोंजोंथ' रायलायाखैना आङो ओमफ्राय आंथ' खोनाबायना सोरखौबा इलु इलु नङा होमबा रायलायनो बायोलै आं बेजों ओइ बिदा फैद' थांफानोबा सोरखौबा लोगो हमनो थांनांगौलै दा गारिखौथ' बिमाया लांबायना उफाय गैया साइकेलजोंबाबो थांगोन ओमफ्राय लोगोफोर दे होमबा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडाव माने एसे समा थान जाबायलै नारजि अमा बेदर संनो नागिरदोंलै आङो थाथ'लायदो होमबा सनामोन बाय बाय फैलै आगै फै